नामावसो थल'मोन नामा ना थल' ब्रह्म ना मा नाम नोंना थल' ब्रह्म संख्रि जानायनि नोंथांमोनाथ' थाम्बनेल आरो टाइटेलखौ नायनानै बुजिखाबाय जानांगौ आरो ससे क्लिप्स भिडिअनि गेजेरजों नोंथांमोना मिथिखाबाय जानांगौ। दा जोंहा बे जाथाया जाहैबाय गसाइगाव महकुमानि सिङाव थानाय जोंहा नुनखावा एबा संख्रि जानाय गामियावहाय बे घटनाया जानानै थांदों लोगो नोंथांमोन। दा बे जोंहा नैबे सासे मानसिया जाहैबाय थल' ब्रह्म होनो बे बिथांनि नामा। दा बिथाङा गावनि आंगो फिसाला असेखौनो दिनैहाय मोनसे गारियाव बा ट्रेक्टर लामाजों फैबाय थानाय समावनो गावनि फिसालाखौ फुंनि समावहाय ट्रेक्टरावहाय नारसननानै दानथारहोदों। दा बे बिथाङानो जाहैबाय थल' ब्रह्म। बे बिथाङा जाहैबाय नुनखावा एबा संख्रि जानाय गामिनि। दा बे मानसियानो जाहैबाय जोंहा दाखालि थांनाय आगोलसो सानब्रै सानबासोनि सिगां गावनिनो फंबाय असेखौबो बे बिथाङा सिखाजों दानदों जाहैबाय खर'आव खाफालावहाय। दा बे दाननाय समावनो जुदि बे मानसिखौहाय जुदि पुलिसनि आखायाव जुदि हमनानै गथायनायमोनब्ला दिनै बे गावनि आंगो फिसालाया दिनैहाय बासायोमोन। मानो होनोब्ला सिगांग्रो बै दाननाय समावनो जुदि पुलिसनो गथायना हरोब्ला बे दिनैहाय एसेबाबो देरनाय बे गथ'आ दिनैहाय बासायगौमोन बा दिनैहाय बेफोरबायदि घटना जानाय नङामोन बा थैनो गोनां जानाय नङामोन। दा बेयो भुल। दा बे भुला जाहैबाय संख्रि जानाय गामिनि बा नुनखावा गामिनि रायजो राजा बे बिथांमोननि भुल। दा दिनैहाय जुदि बे गावनि फंबाय असेखौ दाननाय समावबोदि दिनै बिनि सायाव जेबो एक्सन लायाखिसै आरो जेबो राहा लायाखिसै जेनिबो। दा बे मानसिखौ जुदि बे समावहाय जुदि माबा मोनसे राहा लानाय बा एक्सन लानाय मोनब्ला दिनैहाय बियो गावनि फिसालाखौबो बेफोरबायदि खालामनो मोननाय नङामोन। दा बियो 100% भुल। गामियावनो गिलु फालु भुल दं। दा बेफोरबायदि मानसिखौ मिथिखानानैहाय दिनै माने आरो बेफोरबायदि जाथाय जाबावनाय जानो मोनखो। दा दिनै बे गामिनि भुल आं बुंनो सानो नुनखावा गामिनि रायजो राजानि बियो 100% भुल होननानै आं बुंनो सानो बे आंनि चेनेलनि गेजेरजोंहाय। दा दिनैहाय गावनि अन्थाव बाथाव फिसाला देरफुनाय बेफोरबायदि गथ'खौनो दिनैहाय गारियावहाय बा ट्रेक्टरावहाय दिनैहाय नारसनलाबायनानै दिनै गावनि गथ'खौ फोथैनाय बा दानथारहोनाय अब्ला बियो बेसेबां दुखुनांथाव। दा नोंथांमोना नुखाबाय नङा होमबा लोगोफोर बे मानसिया माबायदि। दा आरोबाव नोंथांमोननो फिन बे मानसिखौ नोंथांमोननो बे भिडिअनि गेजेरजों खिन्थाबावनो नागिरदों। नोंथांमोना मोजाङै नायना लाबानो जाबाय बे मानसिखौहाय। दायो नै बेनो लोगोफोर नोंथांमोना नुबाय नङा होमबा। दा बेबायदि मानसिखौहाय बेफोरबायदि चान्स होनाया बिराद भुल जादों। दा मानसिया बेनो नै रायजो राजा नोंथांमोना मोजाङै नायनानै ला। बे मानसिनि मुङानो जाहैबाय थल' ब्रह्म। नुनखावा गामिनि संख्रि जानाय गसाइगाव महकुमानि सिङाव थानाय जाहैबाय। थानाया जाहैबाय गसाइगाव गोलैयो। दा जोंहा पुलिसनि आखायावहाय गथायबाय बे बिथांखौहाय। दा दिनै पुलिसा हमनानै लांबायानो। दा पुलिसा लांनानै मा राहा लायो आरो माबायदि सास्ति होयो बेखौहाय दा जोङो फैबाय थानाय समावहाय गावसोर मिथिगोन बा जों मिथिगोन आरोखि ना रायजो राजा नोंथांमोन। दा नोंथांमोना नुबाय नङा होमबा। दा बेनो मानसिया।